नोंनो खामोन हो आबै, नोंनो खामोन हो, माइ गायना नोंनो खामोन। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोननि थाखाय आं दिनैहाय गोदान भिडिअ लानानै फैदों लोगोफोर। आरो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि सिगांनो बे थामनेलावनो नायनानै हमनो हाखाबाय लोगोफोर, बे भिडिअआ मा। आङो दायो फैदों जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआवनो थानाय मोनसे मिसन थुक्राझार बिबिसिए होननायाव मोनसे एनुवेल सभा जादों बिथांमोनहा। दा बिथांमोननि सभायाव आङो बेरायनो फैदों। नोंथांमोना जोबजासे भिडिअखौ नायलांगोन होननानै आसा थाबाय लोगोफोर। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायलांनोसै लोगोफोर। ओमफ्राय जोङो दायो नै सफैबायानो खाथियावनो। जों दा ओरै सिङाजों हाबलांनोसै, बिथराजों। एसे भिउसफ्राखौ नायदो माबायदि नुयो। आदसा, ओरै ओंखाम जालादों खोमा हनै। आंलाय सानदोंमोन साहा दखान हटेलखौसो ना मांदोंमोन आङो। ओंखाम जालादों हनै ओरैहाय। अ नै बेबो जागासिनो नै, सोरबा सोरबा जाजेनबायानो। ओमफ्राय बै जाहैबाय हनै कालसारेल श' प्रग्राम खालामो बेहाय। माने दा नायनोसै आंबो। हनै कालसारेल श' प्रग्राम जाहैबाय, बेलासियाव जायो, 3थासोआव जायो होनदों नामा। ओमफ्राय बाव खाथियाव गिर्जा गंसे दं नै, बेनो नै, बेबो ब्रिटिश गिर्जा। माने बिथांमोना सिगां बे मिसन सिङाव हाबोमोन, दा बिनिफ्राय ओरै बुखावनानै आलादा जाबाय गिर्जा। माने बेनोमोन आरोना नै गिर्जाया, बेखौनो दा हब लांबाय आरो बै गिर्जा नुहुरनायानो। ओमफ्राय जोङो दायो सिङाव हाबलांनोसै, सिङाव हाबलांनोसै जोङो दायो। दा सिङाव फैबाय नै जोङो। बेफोराव ओरैनो पार्कफोर बादि बानायनानै दोनदों नै। गाखो होनानै ओंखारलांनो नाङा, आं खावलायहरनाय थाबाय। बे समाव जों आर'ज खालामनि। प्रभु जिसु, नोंखौ गिदिरथार हामबाय आरो हामबाय होबाय। प्रभु, नोंनि अननाया जोबनो गैया। प्रभु, नोङो जोंखौ बे फुंबिलि समाव मोजां नोङो देहाफोर होनानै प्रभु नोंखौ बाख्नायनो खौसे खालामबाय आरो मोजांथार प्रभु बेबायदि सम नों जोंनो होनायनि थाखाय प्रभु नोंखौ हामबाय आरो हामबाय होयो। प्रभु, जि नोंनि बिसाया प्रभु जोंनो जि नोंनि गोथार बाथ्राफोरखौ फोरोंबाय, गोसोआव लांनानै ओरै दालां फिसा फिसा ओरैनो सिनारिनि थाखाय बानायनानै दोनदों नै बेहाय। बाव मोनसे आरो हौरै मोनसे आरोना नैबे फुख्रि बायदि बानायनानै दोनदों मोनसे। हनै दैबो गगासिनो दङ। नोंनि गोथार नै। बाथ्राखौ गोथौयै बोफ्लेनानै प्रभु जोंनि गेजेराव होबाय। प्रभु, नों बिथांनि सायावबो जोबनो बिथांनि बोरखौ नोङो दोनदो प्रभु। दायो प्रभु नोंनि बे थानानै प्रभु नों सहाय खालामबाय, नोङो दैदेनबाय आरो गिदिरथार प्रभु नोङो जोंनि गेजेराव दायो गिर्जा जागासिनो दं, गिर्जाया गवाखौ गनायनि समाबो जाखाबाय। गिदिरथार हामबाय आरो हामबाय होनानै हाबिहाय बासायग्रा प्रभु जिसु ख्रिस्ट नामै बिबाय, आमेन। हामबायसै आर'ज खालामनि थाखाय। बेजों जोंनि फुंनि सेसना जोब्बाय। बेनि उनाव गथ'फोरनि प्रेयारखौ स्टार्ट खालामगोन। ओमफ्राय लोगोफोर नैबेनो जाहैबाय, नैबे मादै सासे माइ गायदों नै, माइ गायगासिनो दं नै बेवहाय। मादैया सोर जाखो मोखाङा जानाय गवानसो गायदों, मादैखौ सिनायनाय नंलिया आरो। ओमफ्राय ओरै दं जाहैबाय नै सासे मादै सासे दं ओरैहाय उवाल देगासिनो दङ, माइ देदों मादैया, बिखुङाव गथ'बो बादों। नायनो हागोन नैजों गुबुनजोंहाय। गथ' बानानै लाबो मादैया खस्थ' लानानै लाबो माइ देगासिनो दङ। गोदोनाथ' माने बिफाङाव गथ' बानानै लाबो माइ सौवोमोन ना, खस्थ' खामानि मावोमोन बिमाफ्रा। ओमफ्राय नैबाव सासे दङ जोंना आब'आ ना गुरदों, ना गुरनानै न'आव थांबाय खोमा, जेखाइ जान्जियाव लाबाय आरो खबाइबो लादों हनै। ओमफ्राय बैजों दङ, ओमफ्राय ओरै दं जाहैबाय सासे आदै दङ, माने जुंगाल बानदों फाफ्लियाव। बेनो नै आदैया जानो हागौ माने दुब्लि बारिनिफ्राय आबादाव हालेवनानै फैदों जानो हागौ, फाफ्लियाव नांगोल बानदोंनो, लावथि लादों। ओमफ्राय बेनो जाहैबाय दंफां सायाव न' लुनाय आरो गोजौआव जिजुलि बाहाबो दङनो, ओमफ्राय फारौ बाहाबो दङ। बेनो आरोना लोगोफोर, भिडिअखौ नायनानै बे कालसारनि बर' हारिनि मोनसे सिनायथिखौ नुनानै नोंथांमोना माबायदि मोनदों कमेन्टआव लिरदो लोगोफोर। बेनो आरो आयंमोना मादैमोना आबौमोना जि नायदों नै माइ गायनायखौहाय, माइ गायदों बाव बे मादैयाबो सोरथाय माइ गायनायाबो मोखांखौ नुवाखिसै माथो, बोरो नायनि। माइ गायदों ना माथो? माइ गायदों आबै। नंगौ? औ, माइ गायदों। आयै, मा बिगाबसे गायखो? गावनो मोनदां आबै बे माइ गायनाया। नैबे फैगोन माने नैबे फेब्रुवारियाव। नोंनो खामोन आबै, नोंनो खामोन इयो माइ गायनाया नोंनो खामोन। ओइचएसएलसि नोंथांमोना बाहेराफ्राव दंबायबायोब्ला फैनो हागोन, नोंथांमोननि थाखाय आर'ज खालामो। ओमफ्राय नैबावहाय आदैया जोंहा हालेवनानै फैदों नै दुब्लिनिफ्राय, नांगोल बानदों आदैया नै। एमएलएआबो आर'ज खावलायनाया आरो आर'ज मानो खावलायनाय। ओमफ्राय नैबेहाय ना गुरदों सासे। मानो फिथाइ मोनदों बेखौहाय बिथाङा दहाय खोन्थादों दे। अन्नानै बाहेराफ्राव सोर सोर दङ, अन्नानै उन्दै गथ'फोर फैनो थाखाय खावलायदों, बिमाफ्रा लानानै फै। लाइन गसंनो हागोन ना? लाइन लाइन बिदि लाइन गसङाबा जों हाबनो हानाय नङा। मादैया नै बिखुङाव गथ' बादों, उवाल सौदों। जोंनि पास्टरफ्रा गावनि उनाव जों इसोर मावनो हायै जेबो गैया। ओरै सिंफ्राव एसे नायदो लोगोफोर, माबायदि नुयो सिनारिफ्राखौहाय। बे आलासि बांग्ला फुरानायाव दां। बे जाहैबाय स्टेज बेयो। अयथासार गुवारखा हनला। ओरै दं जाहैबाय नै एकदम फट'बो लादलागासिनो होंगो दोंगोनो। सिङाव हाबलांनोसै जोंबो। बे जाहैबाय बबे बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय फैनायनि, बे जाहैबाय सनितपुरनिफ्राय फैदों नै, बे आमथिखा बरफोथार एरिया थुक्राझार। बेयावनो थाइखाजरा दं नै, बामुनगाव, बे जाहैबाय क'क्राझार। हाब, नै बे जाहैबाय फट' लादलागासिनो नै ओरै। होमब्ला जोंबो ओरै गाखोनायनोसै दालाङाव। ओमफ्राय नैबाव जाहैबाय फुख्रि नै, वाटार बान दै हगारना होदों नै, सोरबो दङ। दा बेबो जाहैबाय प्रग्रामनि मा मा दङ, जेनेबा गान बायदिसिना बाइबेल बुक्ता होनाय मानाय बेफोरनि। अब्ला जोङो ओंखारलांनोसै लोगोफोर। दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर। मोजां मोनोब्ला भिडिअफोरखौ लाइक खालामदो, कमेन्ट खालाम, शेयार खालाम आरो लोगोफोर। थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै, बाय बाय दिनैनि थाखाय।